फरदाना दैमारिनि 26थि मुंख्लं सान फालिदों। हारि थामोनथा मोनथाय आरो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय थांखिजों जिउ बाउसोमनानै खामानि मावबोनाय मुंख्लं फरदाना दैमारिनि 26थि मुंख्लं सानखौ फालिदों। उदालगुरि जिल्ला टंला सोमलिगुरियाव थानाय फरदाना दैमारिनि मुंख्लं खाम्फायाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मुंख्लं फरदाना दैमारिनि ट्रास्ट जथायै फालिफुंनाय जादों। फरायसा आफादनि फिरफिलाखौ आद्रयै बिरहोयो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नलियास दैमारिया। फरदाना दैमारिनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावो लिरगिरि नन्देस्वर दैमारि बिथाङा। हाबाफारियाव बाहागो लायो मुंख्लं फरदाना दैमारिनि बिसि पुर्निमा दैमारि आरो असे फिसाजो माइनावस्रि दैमारि, उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नलियास दैमारि, कालिंदुवार समस्तिनि एमसिएलए दिलीप कुमार बर'जों लोगोसे गुबुन गुबुन दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे सोमलिगुरिनि रायजोफोर। दिनै 19 एप्रिल मुंख्लं फरदाना दैमारि बोखावजायै दरं जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन बिथाङा। बे आफादगिरि थानाय समावनो बिथाङा मुंख्लं जादों। माखासे बै समनि थासारि गावनि गेजेरावनो गोरोबलायै आरो माखासे साननाय हनाय माखासे आइडिय'लजिनि फारागथियाव बोलि जानाय गोबां बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर दङ, बर' बेक्तिफोर दङ। बिनिनो मादाव फरदाना दैमारि बिथाङाबो सासे बेबायदि बोलि जानांनाय बेक्ति। बिथांनि जिथु मुंख्लं जानाय सानखौ बिथांनिनो गामि जिथु सोमलिगुरियाव जों बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थानाय जादों आरो जिल्ला आफादानो बे बिथांनि मुंख्लं जानाय सानखौ जिल्ला आफादनिनो मोनसे हाबाफारि हिसाबै फालिबोनाय जादों। आरो मोनसे थांखि लानानै दोननाय दङ जे बोसोरथामनि गेजेर गेजेर गिदिर बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों साफ्रोमबो ओनसोलनि जिल्लानिनो सिङाव थानाय बा गुबुन गुबुन बाहेरानिफ्रायबो आलासिफोर लिंथुमनानै बे हाबाफारिखौ लानायनि मोनसे थांखि बोसोरथामनि गेजेर गेजेर। दा थांनाय बोसोर 25थि बिथांनि मुंख्लं सानखौ जों एसे गाजा गोमजायै खुंबाय। दा बेखाय देग्लाय जों एसे थेलेबलेबैबाबो बिथांनिनो नैबे समाधि जिथु मुंख्लं जानाय जि टम्ब बेयावनो बिबार बावनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ ससे बिरहोनाय बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बिथांनि जिथु मुंख्लं सान बेखौ जों फालिदों आरो बेवहाय बिथांनि जिथु मावनाय खामानिफोर बिथांनि जिथु अबदान बर' हारिनि थाखाय बेखौ जों एसे गोसोखांफिनदों दिनै। आरो बेवहाय जोंजों लोगोसे बिबार बावजेनगिरि आलासि महरै जोंहा साहित्य एकाडेमि एवार्डि सासे जोंनिनो बयनिबो सिनायजानाय आंगोनि नन्देस्वर दैमारि सार बिथाङा बाहागो लाफैदोंमोन। न'खरनि बाय बाहागि साफ्रोमबो दङ। बिनि गेजेरजों दिनैनि बे हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंलाङो। मुंख्लं फरदाना दैमारि बिथांनि सोरगोआरि जिउमानि थाखाय आं आर'ज खालामदों जाहाथे बिथाङा आलो गोजोनै थानो हाथों आरो न'खरनि बाय बाहागि साफ्रोमनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय दुखुथिया बे न'खरनिसिम आंनि कन्डलेन्सखौ जासिदों। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि बिबानगिरिफोर जाय बेक्तिफ्रा खुनु थैनोबो गियै गावनि जिउखौबो बावसोमनो गियै बेबायदि मोनसे नेचार लानानै मोनसे बर' नेसनेलिजम मोनसे स्पिरिटखौ लानानै जि दैदेनबोबाय बिथांमोननि बे दैदेनबोनाय बिथांमोननि जि लामा दिन्थिनानै गालांनाय बे लामाफोरखौनो हान्थिबोनानै दिनै मोनसे गोजोन थासारि जोंनि गेजेराव फैदों। आरो बे दिनैनि जिथु गोजोन थासारि बे गोजोन थासारि मोननायनि आन्दोआव साफ्रोमबो मुंख्लं फरदाना दैमारि मुंख्लं बिथांखौ लाफानानै साफ्रोमबो बर' हारिनिफ्राय 5,000निबो बांसिन बे मुंख्लंनि थैनि बेसेनजों जोङो दिनै बे गोजोन मोनसे थासारि मोनदों। आरो बिनि थाखाय साफ्रोमबो बे मुंख्लं बिथांमोनखौबो फोरनि सेरावबो आंनि गोसो गोरबोनि नमन आं जासिदों। आरो दिनैनि बे सानावनो एखे सानावनो जिल्ला आफादनि बै समाव गारि सालायग्रा टंला दखरायाव गोग्लैयो महन्त रामसियारि बिथाङाबो एखेलगेनो बे एखे सुथुरफोरनि बा आखायावनो बेबायदि मुंख्लं जानो गोनां जादोंमोन। बिथांनि सोरगोआरि जिउमानि थाखायबो आं दिनैनि सानाव आं आर'ज गाबो।
प्रधाना बिथांनि मुङै जिहेतु चिलड्रेन पार्क बानायनायनि मोनसे बाथ्रा होदोंमोन खिन्थु जों नुबाय दिनैसिम जाफुङाखै बे माबायदि थासारियाव दं? आथिखालनि जिथु बिटिआर गभर्नमेन्ट बिथांमोननिसिम जोंनिफ्राय मोनसे प्रप'जेल होनाय जादोंमोन आरो बे लेखायैनो बिथांमोना माने जोंथ' एसे बे एरियाखौ एसे डेभेलप खालामनानै बिथांनि जिथु मुंख्लं खाम्फा बेबो खोब माने मोजां मोनसे अबस्थायाव गैला, गोबाव जाबाय। बेफोरखौ एसे मेरामति खालामनानै जाहाथे एसे साबना हामना खालामनायनि मोनसे थांखिजों जों लोगो हमनाय मोनसे अबस्थायाव गैला, गोबाव जाबाय। बेफोरखौ एसे मेरामति खालामनानै जाहाथे एसे साबना हामना खालामनायनि मोनसे थांखिजों जों लोगो हमनाय जादोंमोन। दा बेवहाय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बिथांमोना फोरमायदों जे साफ्रोमबो मुंख्लंफोरनि मुङाव बिथांमोना मोनसे प्लानिं दङ आरो बेबायदिनो मुंख्लं बिथांनि जिहेतु बिहोमाया आरोबाव माने बयनिबो माने गनायजाथाव आरो मोनसे बिबान लानानै बिथाङा मुंख्लं जालांबाय। दा बे हिसाबै बिथांनिनो मुङाव जिहेतु एसे माने न'खरनिफ्रायबो दोनखानाय हा एसे दङ। दा बेफोरखौ नोजोर होनानै बिथांमोना बेबायदि पार्क मोनसे बानायनायनि प्लानिं, डिपिआर मोनसे बानायनायनि बाथ्रा आरो बेखौनो लानानै जोंबो एसे फल' आप खालामबाय थानाय जादों। निस्सय फैबाय थानाय समाव बे पार्कआबो लुफुंजानाय जागोन आरो माने डिपिआर बानायनाय जोंनि मिथिनायाव डिपिआर मोनसे बानायहोनाय जादों। दा बेफोर गासैबो रेडि जायाखै आरो हानि माखासे खामानि दङ, बेफोरखौ मावनो गोनां दङ।